वेलकाम बेक टू केसिया बसुमतारी जोङो दायो मा थांनो जोङो दायो लिचुखौ हानो नागिरदों नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थादो लिचुखौ फिथाइया बे खिथादो नोंनि फेभरेट का जोङो दायो लिचुखौ हानायनिसो नै जोङो लिचुखौ हानो नागिरदों बै बे नुहुरनायानो आरो दंफाङा इयावनो थाङो जोङो जंगल जंगल केमेरामेनबो गैया सिनि गानाखैहाय नङा आं हानगोन दे खोनादो इन हागोन नोंथांमोना लिचुखौ देनजार दंखायो ओइलाय दंफां नै जाहानि लिचुआ ओइफोर गोजौफोरावबो दंसोयो दायो जोङो केमेराखौ बहायना लाग्रोबाय केमेरा स्टेन्डबो गैया सेल्फि स्टेन्डबो गैया जेबो गैया मुरा हौवा मुरायासो दिनदो जोङो नै जोङो दायो हानोसै दायो जोङो नै हाननानै लाबोखांबाय बेसेबांसो हानबाय जोङो नै आरो बहुत गैजो दोङो सोरबाफोर जानो गोसो दंबा जाना हायनानै जाफैबानो जाबाय दंफाङा बेयाव दोङो खावनानै जाफैनाङा खिन्थु जोंनानै जाफैबानो जाबाय नै जोङो दायो इखौ जानोसै रखाया मोजांसो जोङो दायो लाइन लाइन जागोन जाम्बि नै शेयार हारलाखाबाय जों जनानै मोजां आराम जानोसै आरो ना आगैलांदों इलाय आगैयाबो हायबाय थादों इलाय नै आगैयाबो हायबाय थादों शेयार हारलानानै जोङो सानैदों जानोसै दिनै लिचुखौ नोंसिनियाव मा होनो लिचुखौनो होनो मा होनो मिथिया दे कमेन्टआव खिथाहरलाय नोंसोरो जानो गोथाव मोनो ना मोना लिचुखौ आंथ' बहुत गोथाव मोनो जानो दिनै आखाइखौनो थुना लानोसै आं होनो नै लोगोफोर नाय आं दिनै आखाइखौनो थुना लानोसै नोंखौ खानांगौ आखाइखौ थुदो आङो जोङो दायो लिचुखौ जानो नागिरबाय नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थादो आरो सोर सोर लिचुखौ जानो बहुत गोथाव मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नों लिचुखौ गोथाव मोना मोना नोंनि मा होननाय लिचुआ गोसा होनदे खोनायाखै आगैनि लिचुआ फेभरेट आरोना बियो बहुत जायो सोरबा लुगैनाय दां गोलैलायबाय जि गोथावखानो आखाइजों जिरनो हाला बहुत गोथाव ना बहुत गोथाव नोंथांमोनाबो जाहानाव आलासि जानो हायबानो जाबाय बाबाया आथिं केमेरा लाखोमाबाय थादों जोंखौ नोंथांमोनाबो जानो गोसोबा जाहानाव सोरबाफोर हायबानो जाबाय जाहोगोन आं थाइसे थाइसे गासिबो बहुत टेस्टिखा गोथाव आरो आंथ' बेगर सेगर मन'खादों नोंसोर बेगरखौ मन'योना मन'आ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय खिन्थु आं बेगर सेगर मन'खादों गोथाव ना नङा बहुत गोथाव जानोबो हायो होनलाय लोगोफोरखौ
फिथाइ देरगोन जों बमफाङाव दिननानै सोनारनानै दिनदोंसो आरोना बिसांदों नालाय ओमफ्राय बमफां दोङो सोनारनासो दिनदों जोङो केमेरा स्टेन्ड जेबो गैखाया बायनोबो हाया औवानिसो दाननानै लांमारनांसिगोन केमेरा स्टेन्ड गैया नोंनि मा होननाय नोंनि फेभरेट खादा भिडिअखौ दैलि होनाय जायाखै मानो होनबा माइ गायनाय जासिगोन नालाय खामानि दैज्लां बोथोर ना बहुत खामानि थायो ओंखायनो आं भिडिअखौ होनाय जायाखै दैलि नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ गोबावदों होबाबो शेयार खालामना होबानो जाबाय दायो जोङो लिचुखौ जाखांजोब्बाय ओमफ्राय बाराबो डेन्जार गोसा हायखादों भइसआ क्लियार हायाबो जानो हागौ दे जों जाखांबायना लिचुखौ जाजोब्बाय जोङो बहुत दैजोंमोन ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबाफोर जोंनि जानायखौ नुनानै लुगैदोंबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बहुत गोथावमोन खिन्थु नोंसोरथ' जाबाला जाबाय थानो लुगैखागोन जोंबो जाबाय थानो लुगैखादों ओमफ्राय नों मा होनो नोंसो फंनैसो बुं लिचुखौ मामोन दे गोसा इथिं नायनानै बुं लिचुआ मा मोजां होनलै लासै होन दे 1 2 3 स्टार्ट दे लिचुआ आगैनि बहुत फेभरेट ना बियो दैबो जागासिनो आंनोबो भिडिअ बनायनायाव जाफाबाय आरो दैबो जागासिनो बियो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनबावगोन ना मा होनो लोगो मोनगोन ना जोंखौ ओइ लोगो मोनबावगोन ना नेक्स्ट टाइम जोंखौ लोगो मोनबावगोन नेनानै थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय